हेलो लोगोफोर नै बोथोरा ओरैबायदि गरम ओमफ्राय आगैमोनखौ नै दुब्लि बारिखिनो एसे थान्दानो क्लास खालामहोबाय फारसेखि एमब्रयडारि फारसेखि बेग हेबनाय क्लास थ' लोगोफोर ओमफ्राय नै गावबा गाव क्लास खालामखांनायनि उनाव दसे रेस्ट लानानै बेलासियावहाय साम' सायबाय चिरांनि आगैया लाबोनाय साम'खौ थ' बिसोर आगैमोना ओरैबायदि आखा फाखा न'खरनि खामानि मावनाय मानाय बिखि आखाइनि गावबा गावनि खामानि सोलोंना लानाय थ' मोजां नाङो बेफोरबायदि बिनानावमोनखौ लोगो मोनोबा थ' जोङो क्लासावल' थाबाय थाया लोगोफोर क्लास खालामनो गोनाङाव खालामबाय बेनि उनाव न'खर गंसेनि बायदि जोङो मिलि जुलि माने खामानि मावनानै थायो आरोना लोगोफोर फाइनालि दायो मोनाबिलियावहाय आइया संनानै होबाय नोङो जारिजों साम' ओमफ्राय फार्स्ट टाइम बे साम'खौ मोनजाफेरदों आरोना साम'आ एसे गोलाव गोलाव थायो जे ओमफ्राय नोंगुमायाबो नै जाबायानो ओमफ्राय थेंक इउ स' माच आगैनिसिम जे इमान गोजाननिफ्राय लाबोबाय चिरांनिफ्राय नलबारिसिम बहुद जानो गोसोमोन साम'